आलासना के बोथार जाबाय थाबाय लांसै बेस जाखोमोन 15 दिन ना मा मोनसे 15 दिन गासैहाय खै दिन जाखो 15 दिन एबार होमबा हे हायथ' एबारसो एबार थांगामोन लायनो न'आव थांफिनसै जा लोगोफोर पेटलाया लांफैयाबा थाङामोन आं मैया लांनोसै दे उलुबारियाव गारि गाखोनोसै उलुबारिसो फुजा दं नालाय न' माने फुजा हाबावोमोन ना बिहामजोआनो होआबा मानसिफोरजों बिहामजो गैया होननासो सिखाम जानाय फुजायाव एसे रावबा थाङो जोंहा बिमाया दोनलांसिगोन ससे नों फैसलानो पेटलायानो आ थांथ'वामोन ना मानो लांफैनाय मा आ थांथ'वामोन ना मानो लांफैनाय न'आव फुजा नांगौ थाथ' जोंहा आइया नै दखानसिम दोनलांसिगोन इसोर अबाव थांदों फैयानो मोना ओइनो अबाव थांनो सान्दुं गोसायाव ओइ सान्दुं गोसायाव अबाव थांनो ना दखानसिम लाइब्रेरि हायथ'आ गाबदोसो खोमा मोखाङाव गोदा दे गावबा गाव ला लाफैदो आंना मोनसे बबे आबौआ खननै खामबो लाबाय हा होजा मैना फिल्म लानाया मैना फिल्म लानाया सिनारिया ओइ दंफाङा ओइयो ना खुदुमनाया मैना फट'खौ ओइयो ओरै थांलायो दिसं ओरै थांलायो दिसं ना ओइजानिफ्राय नै सिनारिया नै जा ओरै थाङो ओइ दं Bijab lajo bil-bilikso. Nah. Bijab mana ya? Gakhबाय लोगोफोर बिजनि लोगोफोर अट'निफ्राय गाखोबाय हा माबाया सानो लहाया नांदों बिजनि मोनबाय गोजौजों थांसै ना 15 नों मैयायाव जादों लोंगोन आरो लोंनो लोंनो रेल ब्रिज बिजनि सान्दुं बा मला फैगोन 5टा 23आवसो wah bisnis ini real bridge itu goजौथार ना पेटला गोजौथार बारनो हायाखै आरो बेसेबा गोजौ दंबावो जाथ'बाय ओइ गोलाव फैसिला Hey. Stasiun. Te और पे
रेल साइकेल को देखाइबा हेले ओमफ्राय नैबे जाबाय मा होनोमोन बेखौ बे जाबाय बिजनेस स्टेसन ओइ फै माबा लाहैनो लामाया नैजासो हास्लाबगोन ना मानसिफोर वेटिं सिट दा होथ'आ टिकेट नेदों लोगोफोर गोसोम नुबाय मानसियासो ला हरलाय नोंसो थाखै मानसि